हाय लोगोफोर, आंनि बिबार ब्लग इउटुब चेनेलाव बोसोर गोदानखौ बरायनायजों लोगोसे गासैखौ बरायना लाग्रोनाय जाहैबाय आरो बैसो देरसिनफोरनो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय आरो आंनि बैसोनि दुइसिन सुबुंफोरनो आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय। दिनै बोसोर गोदान लोगोफोर, बे बोसोर गोदानाव रंजानायखौनो आं ब्लगाव होनाय जागोन आरो आंनि ब्लगखौ एबा आंनि बिबार ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनोब्ला लाइक एबा साबस्क्राइब खालाम, लोगोसे नटिफिकेसननि बेलखौ थुनानै हो आरो कमेन्ट खालाम। आं दा मोनसे हाजोआव थांनो नागिरदों, बे मोनसे हाजोआव एसे पार्टि खालामगोन, बे पार्टिखौनो ब्लगाव होनाय जागोन लोगोफोर। दानिया थ'दो नायलांदिनि। नैबे गिदिर गिदिरा 1 केजि लोगोफोर, बेखौ हांगोन। नैबे फिसा फिसाया गोदानाया 2 केजि, बेखौ एवगोन। आलु एसे होगोन, नै सामब्राम बानलु हाइजेंजों सामब्राम गुफुरजों देनाय। लोगोफोर साथामल', बारा गैया, लुगैनाङा दै लोगोफोर। ओंखारबाय लोगोफोर, हाजोआव गाखोहैनोसै। मोनसे अन्थाइ गिदिर दं, बेवहायनो लोंहैनोसै। लाजोबखाबाय, अमा हांनाय एवनाय। हेपि निउ इयार लोगोफोर। ओंखारबाय, नै लामा थाबायबाय, एसे गोजान थाबायलांनांगौ। नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि दिनखौ। लामाया बेनो, थाबायलांसै। नै लोगोफोर मोनफैबाय, बै गोजौआव गाखोलांगोन। गोजौआव गाखोनानै जाहैनोसै लोगोफोर, एसे इन्ट्रेस्टनो।
you.